आंथ' बुंगोन जेनेबा जायखिजाया बुस्थुआनो गोरलै नङा नालाय गोसो होथारोबाथाय गावहा इन्ट्रेस्ट दंथारोबानाय खम समावनो आयत्त खालामनो हागोन। मास मोनसेयाव टिउनिं खालामनायनिफ्राय टिउनिं खालामनायसिम आङो दामनो हानायसिम खालामनो हानाय गोहोआ दङ आरो टेकनिकजों फोरोंनायनि आदब खायदा बाहायनानै आरो जों थारमाने जाथिखौ फोथांनोबाथाय समाजखौ नोङो जुदि लेभेलाव लाखिनोबाथाय समाजनि मोनफ्रोम फुंखा सुबुंखौ जोंनि आफादफोरा जोंनि साननो गोरों बिथांमोना समाजा सुंथानाय होनाया गोनां आरो अब्लासो जों उन जोलै सोरजिनो हागोन। हारिमुल' नङा गासै बिथिङावनो थुनलाइगिरियानो जा गेलेगिरियानो जा मोजां आबादारियानो जा मोजां नोङो बिजनेसमेनानो जा जोङो जोंनि आफादफोरा हारिखौ दानो लुबैदोंबाथाय गेरेमसा महर होनो लुबैदोंबाथाय जों मोनफ्रोम बिथिंखौनो सुंथानानै जोङो फुंखा सुबुं सोरजिनांगोन आरो फुंखा सुबुंफोरखौ जों फोथांना लाखिनायाव बा थुलुंगा होनायाव मदद होनाया गोनां होननानै आं सानो आरो बेखौ बर' हारिनि थै गोनां हिसाबै आङो बर'नि हारिमुखौ मोजां मोनो हिसाबै आङो सेरजा सिफुंखौ आङो सोलोंनो आखायाव लाबोदों आरो। खुलुमबाय। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमबो रायजो राजा गासैखौबो गिबियावनो बरायना लाग्रोबाय। आं गौतम बसुमतारी। आं दिनै दंफैयो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय माइदांस्रि गामियाव। खाथियाव दङ सासे गेदेमा सेरजा दामनो हानाय, फोरोंनो हानाय, सिफुं दामनो हानाय, दुलाराय आसामावनो मोनथिजानाय बिथांनि मुंखौ जों गिबियावनो जों मिथिनो नाजागोन। लोगोसे आं गिबियाव फार्स्ट टाइम बिथांखौ बरायनानै लागोन। गिबियावनो नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लि न'खराव बरायनानै लाबाय। खुलुमबाय बड'लेण्ड आङो बुब्लिथिं बड'लेण्ड बुब्लि न'खरनि जानानै गिबियावनो नोंथांनि गुबै थं एबा मुं बुंनो थाखाय गिबियावनो खावलायनाय जाबाय। खुलुमबावबाय बड'लेण्ड बुब्लिसिम आरो नायग्रा बिथांमोननिसिम। आंनि मुङा मुस्रि दिपराम बर'। दा आं माइदांस्रि गामियाव दङ। जुनगारें पस्ट अफिस, बे जिल्ला धेमाजि, आसाम। बे आंनि जोनोमा बागमारायावमोन, गोरगावआवमोन, बजालियाव। बेवहायनो आङो प्राइमारिखौ आङो इजोंनो फोजोबदों। ओमफ्राय मेट्रिक आङो जानो होना फैदों। बे गुबुन माखासे उसुबिदानि थाखाय आं बेवहाय फैनानै दा बेयाव जुगामि बहाय दंफैयो आङो। जों बयबो मिथिनाय बायदि नोंथाङा दा हारिमुनि बिथिङाव बुंनो थाङोब्ला नोंथांनि गुबै जागायनाया बबे समनिफ्राय जागायजेननाय? हारिमुखौ माब्लाफोर जागायदोंबा जोङो दा आसि थुनानै बुंनाया थिग टाइमखौ। खिन्थु खोथाया जाहैबाय जोंहा न'खराव गासैबो हारिमुखौ मोजां मोनग्रा जुगमोन। आदामोना गासैबो हारिमुखौ मोजां मोनोमोन। सिफुं दामनो रोंगौमोन, मेथाइ खननो रोंगौमोन आरो बिनिनो आं थै लादों होननानै आं सानो आरो। बे आंनि जागायनाय बे जाहैदों आं गोदो गुरखिया थायोमोन। बबेनि न'आव मोसौ गुमोमोन जोङो फोथाराव। बे समाव मोसौ गुमग्रा जा जोंना लिडार थायोना, बे लिडारा सिफुं दामनो रोंगौमोन आरो सिफुं दामनाय देंखोखौ खोनानानै आङो सिफुं दामनो सोलोंनो गोसो दंमोन आरो। बे समाव जोंना बिगोमा लिडारा मोसौ जाय लिडार लावखारनि लिडार थायोना, बिथाङा ओरैबायदि कन्डिसनाव होयोमोन, आं फोरोंगोन खिन्थु नोंसोर मोसौखौ होनांगोन दै होननानै दंफां सिङाव जिरायनानै बियो जोंखौ मोसौ होनो होयोमोन आरो आलाय-सिलाय जानायखौ। जायनाखि नोंथांखौ मोसौ गुमनाय समाव जे सिफुं दामनायखौ फोरोंदोंमोन, बे बिथाङा क्लासिकेल लानायमोन नामा? नोंहा गोदोथ' क्लासिकेलथ' गैयामोन। दा जोंनियावबोथ' फ्राय गैया। दा नेचारेलि बियो सरसा खालामनानै सोलोंनाय आरो आसि थुयै थुयैबो नङा। दा खोनानानै गाव आयत्त खालामनायसो बुस्थु बियो, नाजाथाबनायसो। गिबियाव जों नोंथांनिफ्राय दिनै नोंथांजों गेजेर गेजेर सावरायलांबाय थागोन। लोगोसे नोंथांनि बे दामनाय देनायनि सायावबो जों माखासे मिथिगोन जे नोंथाङा। आं गिबियावनो एसे दामनानै आदसा
गोजोननाय थाबाय नैबे सेरजा जिथुनाखि नोंथाङा दामबाय बे सेरजा दामनायखौ दिनैसिम नोंथाङा साबेसे सोलोंसाफोरनो माबायदि फोरोंबोखो? दा आं फरमेलि आं एसे जेनेबा क्लासिकेल एसे लादोंमोन सेरजानि नङा ओरैनो मिउजिकआव हाबदोंमोन आरो दा बे रोंनायखौनो सेरजाजों कनभार्ट खालामदों बे जायफोर सेरजा दामनो गोसो आं ABC प्रिलिमिनारिखौ आं फोरोंनो हानाय कन्डिसना फैदों आरो बेजोंनो आङो माखासे सोलोंसाफोरखौ जाय सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोनखौ आङो फोरोंनो हादों दासिम 30सोआ आंनिया सिसु सोलोंसा जोनोम जादों होननानै बुंबाबो गोरोन्थि जाया आरो ओरैनो बे सेरजाखौ जे सासे सुबुंनो फोरोंनो थाखाय बेसेबांसो सम सानसिम लायो? दा सोलोंनायनि रोंनायनि लामाया मोननै दङ मोनसेया आरो आन्दा सन्दा ब्लाइन्डलि सोलोंनाय मोनसेया आरो नोङो गुरु हमनानै सोलोंनाय आरो मिउजिकआ सब बिथिङानो जेनेबा गुरुनि गोनां जायो आरो जाय गुरु गोरोंनि आखाइयाव हमनानै बा गोरोंखौ लानानै सोलोङोबा थाब हागोन जुदि ओरैनो सोलोंबाथाय सम लागोन दा आंथ' दा ओरैनो सोलोंनो थाखाय ना मास मोनसे रेगुलार आंजों जुदि फुंनि बेलासिनि जुदि नांथाबनानै सोलोङोबाथाय मास मोनसेयाव दामनो हानायखौ खालामनो हायो आरो बे गावनि गोदै लाबोनाय गावनि प्रेक्टिसनि सायावसो सोनारगोन आरो जिहेतु नोंथाङा जे सेरजा दामनायाव मुंदांखा जानो हानाय सिफुं दामनायाव मुंदांखा जानो हानाय नोंथांनि गुबै फार्स्ट गिबिसिन मुंदांखा जानो हानाय ओरैनो माइथाइया बेसेबांसो समनिफ्राय नोंथाङा ओरैनो दुलाराय आसामाव मिथिजानाय? दाथ' आं बेखौ एक्जेक्टलि बुंनो हाला आंनाव थारमाने खोथाया जाहैबाय आंनाव डायरिबो गैया डायरि लिरनाय माबा आंनाव आदबबो गैया नालाय आं जायखिजाया हारिमुखौ मोजां मोनो बर' हिसाबै बर'नि हारिमुखौ बांसिन मोजां मोनो जायखिजाया गुबुन हारिनि हारिमुखौ मोजां मोनो दा गिबि हिसाबै आं बर' हिसाबै आं बर'नि हारिमुखौ आं अनसायनो मोजां मोनो आरो देंखोफोरखौ मोजां मोनो खाम सिफुं सेरजा जियानो जाथों बेखौ बर' हारिनि थै गोनां हिसाबै आङो बर'नि हारिमुखौ मोजां मोनो हिसाबै आङो सेरजा सिफुंखौ आङो सोलोंनो आखायाव लाबोदों आरो दिनैसिम 2025 मायथाइ जानो थांबाय नोंथाङा आसामनि बबे बबे जायगायाव फोरोंबोनाय आरो बबे बबे जायगायाव नोंथाङा बे हारिमुनि आयदायाव बाहागो लाबोनाय? बेवहाय आं गिबियाव आङो दुलाराय बर' हारिमु आफादखौ आङो मान बाउग्रोनांगोन दुलाराय बर' हारिमु आफादनि गेजेरजोंबो आंबो सिनायजानो हादों आरो बेखौ लानानै आंनि जा रोंनाय आंनि जा दामनायनि टेकनिक बे टेकनिकखौ नुनानै गोबां ओरैनो हारिमुखौ मोजां मोनग्रा दं हारिनि मानसियाबो बिथांमोनाबो सेरजा सोलोंनो गोसो जानानै गोबां जायगायाव लेंहरदों दा गिबियाव आङो गोबाव समै सोलोंनो लानाय गामि हिसाबै आङो जनाय सिलिखागुरिनि गामिया मास मोनसे लांदोंमोन लोगोसे मागुरमारि गामिया सिमसाबुर मागुरमारि गामिया मास मोनसे लांदों ओमफ्राय बेनि सिगाङावनो जोंहा रामधन जिपिनि 2 नं उल'नि बिथांमोनाबो आंखौ मास मोनसेनि थाखाय लांदों आरो बिदिनो आं कलाक्षेत्रआवबो आङो रोंगौसाफोरजों लेंहरजानानै आङो 15 दिननिया 15 साननि थाखाय आङो वर्कशप खालामबोनो मोनदों आरो बिदिनो गोबां जायगायाव अल इण्डियायाव आङो बर'नि थ्रुयै नङाबाबो अरुणाचलनि सासे फेमास आर्टिस्ट बिथांजों आङो दाब दाब जायगायाव अल इण्डियायावनो आं फ्राय गोबां जायगायाव आङो बाहागो लाबोनो खाबु मोनबोदों आरो थोंजोङै मिथिनो नाजादों नोंथांनिफ्राय जे सासे गोसो गुदुंथार सासे सोलोंसाया सोलोंनो फैयोबा नोंथाङा बेसेबां सानाव ओरैनो थोंजोङै फोरोंनो हागोन? आंथ' बुंगोन जेनेबा जायखिजाया बुस्थुआनो गोरलै नङा नालाय गोसो होथारोबाथाय गावहा इन्ट्रेस्ट दंथारोबानाय खम समावनो आयत्त खालामनो हागोन मास मोनसेयाव टिउनिं खालामनायसिम आङो दामनो हानायसिम खालामनो हानाय गोहोआ दङ आरो टेकनिकजों फोरोंनायनि आदब खायदा बाहायनानै आरो मास मोनसे मोजाङै लाथारोबाथाय बुजिजोबगोन आरो मोजाङै जाय बुस्थुखौ नोङो मास मोनसेयाव फोजोबनो हानाय गोहो गैया जों दिनै एसेबां बोसोर जाबाय खमसे खम आङो 40 बोसोरसिम दामबोबाय जेबोखौनो हायाखै जों खावसेखौनो हायाखै अब्लाबो गुबुनखौ सोलोंसा खालामलांनो हानायनि लामाया दङ आरो आं थोंजोङै नोंथांनिफ्राय सेरजानि बागै एसे मिथिबाय दा बे समाव आङो सिफुंनि बागै नोंथांनिफ्राय मिथिनो नाजागोन गिबियाव नोंथांनिफ्राय आङो सिफुं दामनायखौसो एसे खोनासंग्रोनो लुबैयो सिफुंखौ एसे दामनानै खोन्थानो नाजानि दा आं मोनदांनायाव बर'आ मोननै
सिफुं दं मोनसेया खेराइ सिफुं आरो मोनसेया लावखार सिफुं खेराइ सिफुङाथ' बिराद गोराथ' नङा गोसो जानाय सोलोंनो गोसो जानाय सुबुंफोरनि थाखाय गोरलैयानो नाथाय बर'नि थाखायल' सोलियो नाथाय बै लावखार सिफुङा वर्ल्डआवनो सोलिनो हानायनि मोनसे खाबु दङ आरो मिथिजानायनि बा बाहागो लानो हानायनि खाबु दङ आरो आं गावनो सुफुंनाय लावखार सिफुं गेदेर आरो जेनेबा क्लासिकेल सिफुंखौ आं एसे दामनानै खोनासंहोनो नागिरदों एसे क्लासिकेल दामा जास्ट ओरैनो देंखो दामगोन आरो आं दानिया बैसोबो राबाय नालाय मिथिखाया नालाय एसे थालांनो नागिरो आरो बैसागोनियाव सिफुं गुसुं दामनांगोन आरो बर'नि देंखो आरो थारैनो बिथांनि दामनाय देनाय थारैनो मुहिनि गोनां नंगौ आं बे समाव बिथांनिफ्राय एसे माखासे बाथ्रा मिथिनो नाजागोन जे दानि लाइमोनफोरा जे हारिमु सोलोंथाइनिजों लोगोसे हारिमुनि बिथिङावबो बाहागो लानांगौ बेनि सायाव नोंथाङा माबायदि जायखिजाया जों हारि हिसाबै थांना थानो लुबैदोंबा हारिमुखौ फोथांना लाखिनो लुबैमारदोंब्ला जों थारैनो हारिनि फिसाब्ला जों हारिनि मोनफ्रोम बिथिंखौनो जोङो अनसायनांगोन आरो जों हारिमुखौबो जों अनसायनांगोन जाय हारिमुखौ मोजां मोनो बिथांमोना हारिमुखौ फोथांना लाखिनो नाजानांगोन आरो सोलोंनांगोन नङाब्ला जोंनि जि बाख्नाय जानाय जा जोंनि हारिमुवा मोजां बे मोजाङैल' थागोन खिन्थु बेयो मोगथाङाव फैनाय नङा आरो आं लुबैयो ओंखायनो जायफ्रा गोसो गुदुं हारिमुखौ मोजां मोनग्रा आरो जायनि जोंनि आफाद दैदेनगिरि बिथांमोना मोनफ्रोम बिथिंखौनो जों नोजोर होनानै सोलोंसा बा उन जोलै सोरजिनाया गोनां होननानै आं सानो आरो थोंजोङै नोंथांनिफ्राय मोनसे बाथ्राखौ आरो मिथिबावनो नाजागोन जायखिजाया जों स्ट्रागोल जों नांथाब नाजानाया जोंनि थाखाय गोनां नांथाब नाजायोबा जों जायखि बिथिङावनो जोङो थांना थानायनि लामाखौ जों दिहुननो हायो जायखिजाया हारिमुजों जे जों थांना थानो हाया बे नङा जों बेखौ जों प्रफेसनेल बा जिउ राहा लानो हानांगोन जिउ राहा लानो हायोबाथाय मोनफ्रोम बिथिङानो जोंनि थांना थानायनि लामा दा आङो हारिमुखौ मोजां मोनो माबा मोनसे मोननो थाखाय आङो हारिमुखौ मोजां मोनाखै सरसा खालामबोआखै आं दा मोजां मोनो अब्ला बेयावनो माखासे नोजोर होगिरि
बिथांमोन दं सानसुमै बिथांमोना आंखौ जेनेबा बिदिनो बाख्नायदों अनबोदों थुलुंगा होबोदों दा बे बिथिङावनो आं गासैनिफ्राय मोनाखैबाबो आरो नांगौ मोनथावथावनि आं जयग' जाथ'वाखै आं होनना सानो अब्लाबो गिबि आङो कलपत्र होननाय कंग्रेस सरकारा कलपत्र होननाय दंमोन बेयाव 5,000 मोनदों लोगोसे माखासे सुबुंफोरनि गेजेरजों एमएसनिफ्राय आं 10,000 रां मोननो हादों आरो बेनि अनगायैबो दा बे समाव लकडाउन जादोंमोन माबायाव मा समाव मोनथाय जायखिजाया थांबाय सर्बानन्द सार सिएम सारनि दिनाव आं 50,000 अनसुंथाइ मोननो हादों। जोङो दा सोरबाफोर लाइमोनफोरा सोलोंजानो गोसोबा नोंथाङा मा खावलायगोन? आंथ' वेलकाम खालामगोन आं बरायगोन थारमाने आंनोबो शिष्य नांगौ आंनोबो सोलोंसा नांगौ आंनि रोंनायखौ दिन्थिलांनो हालाङोबाथाय बा गालांनो हायोबाथाय आङो गावनि जोनोमखौ आङो देरहासार जानाय बा जाफुंदों होननानै आंनो सानना लागोन आरो थोंजोङै आं गोबावनिखौ बुंनो थांला देग्लाय जे बैसागु बोथोराव जे जोंनि मावबादा लायो जिहेतु आं मिथिनायाव जोंनिनो खाथि साखाथियावनो मावबादाखौ हैदों ओरैनो साबेसेसो सोलोंसाफोरा नोंथांजों बाहागो लादों आरो साबेसेखौ जाफुंसार जाहोनो हादों? आं दा नैबे लेटेस्ट दा बयनि सिगाङावनो बैसागोनि बोथोरनि सिगाङाव आङो श्रीमोन सापरि सानजारि नोगोर मागुरमारि गामियाव आंखौ लिंहरदोंमोन बिथांमोना मान होनानै लिंहरदोंमोन बेवहाय आं मास मोनसे थाहैदोंमोन बिथांमोना बिराद मोजां आदर खालामदों आरो बिथांमोननि गामिनि जा सिनाधारा एकदम गोजौ थाखोनि हारिमुखौ मोजां मोनग्रा हारिखौ मोजां मोनग्रा हारिनि मोनफ्रोम बिथिंखौनो बिथांमोना मावलांनो गोसो जायो बा फोथांना लाखिनो गोसो जायो हिसाबै फार्स्ट टाइमावथ' प्राय 50सो सुबुं ओंखारदोंमोन आरो दा गासिबोथ' हारिमुखौ मोजां मोना ना किसुमान टाइम गैया मावनानै जाग्रा बिदि जेबो गोसो गोनांफ्रा दा न'खरनि उसुबिदानि थाखाय फैनो हाया अब्लाबो बेवहाय माखासे राफोद दा उन जोलै जायफोरा जोङो दानि जुगाव जों गोरोंसा नांगौ बै शिक्षित गथ'फ्रा गोरों गथ'फ्रा बाहागो लानो हादों आरो लाखिनो हादों थारमाने गुरु गैयाबा बिसोरो दा आंनि जा टेकनिक होबोनाय जा आंनि जा फोरोंनाय बेनि फोरोंनायनि गेजेरजोंसो सोलोंनानै बा गुबुन आयदाखौ बिसोरो राफोद खालामनो हागोन होननानै आं फोथायनाय दं। ओरैनो दा आं मोनसे मिथिबावनो नागिरदों आरो मिथिनायनि अनगायैबो दामनाय आं नोंथांनिफ्राय लुगैबावदों जिहेथु जोंनि बर'निनो मोनसे बयजोंबो मुंदांखा देंखो जायखौ बुङो आलायारन बिनि एसे मिउजिकखौ नोंथाङा होनो हागोन नामा? नाजानि आं फ्राय गुबुननि देंखोखौ आं दामानो गुबुननि देंखोखौ एक्जेक्ट दामनो हायाबा एसे बोरैबा जायो प्रेक्टिसनि सायाव सोनारो बारु आं फ्राय गुबुननि देंखोफोरखौ आं दामानो आं गाव कम्पस खालामनायखौ दामो अब्लाबो जा हायो गोरोन्थिया जाखागोन गोरोन्थिनि गेजेरजों आं दामनानै एसे खोनासंहोनो आखायाव लादों। दामाबो गैया जाहैबाय नालाय सापर्टआ गैया जाबाय नालाय एसे बोरैबा जायो आरो जियानो जाथों उननि हाबाफारिफोराव मोजाङै दामनानै दिन्थिनो आखायाव लासिगोन नाजासिगोन। जिहेतु दामनाय देनायनि अनगायैबो नोंथाङा हारिनि माखासे देंखो रोजाबो देग्लायबो जिहेतु बैसागु बोथोराव नोंथांनि मोनसे बुहुत मुंदांखा जानो हादों गोबां जायगायावनो मुंदांखा जानो हानाय देंखो जायखौ जोङो इउटुबाव नुनो मोनदों फेसबुकाव नुनो मोनदों जाय मेथाइआनो जाहैबाय सांग्रां जा खौसे जा नोंथांनि देंखो रोजाबनाय देग्लायनिनो एसे ओरैनो खननानै होगोन नामा? जियानो जाथों आंनि गाराङा एसेबां थिग नङा आं बे मेथाइखौ 20 बोसोरनि सिगाङावनो लिरनायमोन आरो बिदिनो दङ आंनाव गोबां जाथिनि मोजां मोननाय मेथाइ दा बेखौ आङो दा मोनफा मोनफा दिहुनलांनो नाजादों दाबो मोनसे रेकर्डिं खालामना दोनदों बे ओंखारथ'वाखै दा आं दाखालि खननाय मेथाइखौ
एसे खनना होनो लादों। सांग्रां जा खौसे जा बर' जोहोलाव जोहोलावजो सोरगिदिं सोरगिदिं दङो इनाय सुथुर सोरगिदिं दङो इनाय खैसार बे मेथाइखौ खनदोंमोन आरो आं गोजोननाय थादों। आं आरो नोंथांनिफ्राय माखासे बाथ्रासो मिथिबावनो नाजाबावबाय जिहेथु नोंथाङा हारिमुनि अनगायैबो फरायसा आफादाव बिबान मावदों होननानै आं एसे मिथिना मोनो। बेसेबां मायथाइयाव नोंथाङा फरायसा आफादाव बिबान मावनाय? आं फ्राय सेंग्रा जालायनिफ्रायनो जोंना डिस्ट्रिक्ट एबसुजों आं फ्राय 10 बोसोरसो फ्राय हारिमु नेहाथारि हिसाबै आं थाफाबाय थादोंमोन। बे समाव रावबो गैयामोन नालाय थानो गोनां जादोंमोन बिदि आरो। ओमफ्राय बेसेबांसो मायथाइनि? बेयो बावबाय माने सेंग्रा जालाय आरो आं थारमाने। बेनि उनाव जुनायाव बिदिनो फैयै फैयै जुनायाव आङो आनसलिक एबसुनि प्रेसिडेन्ट जानो हादों बोसोरथामनि थाखाय। बेनि अनगायैबो एबसुजों आं हारिमुजोंनो आफादजोंबो नांथानानै थादों आरो एबसुजों दासिमबो नांथानानै थायो। एबसुनि आद्रखौ मोजां मोनो जाथिनि थाखायसो मावो नालाय सैथोयै आगान सुरलाङो नालाय हिसाबै आङो दाबो बे साननायावनो दं आरो थारमाने। अब्लाबो बै समनि नोंथांनि बे सेंग्रा समनि फरायसाफोराव बिबान मावनाय आरो दानि बिबान मावनाय माबायदि रुजुयो? दाथ' गोदोथ' जेनेबा जोंनि दिनाव गोरों गोरा गैयामोन रायजो राजा सालायसो दामोन। गासै खोथाखौनो दैदेनगिरिफ्रा एसे गोरों सुबुंफ्रा जि बुङो बेखौनो मानिना लायोमोन लैहोर लैहोर फैयोमोन। दा एसे गासैबो गोरों जाजोब्बाय मिथिजोब्बाय टाइमनि भेलुखौ बुजिबाय नांगौ समावल' मदद होनायखौ जों नुदों। आं लुबैयो दा जोङो जाय बिबान मोनदोंना बिबानखौ गावनि बिबानखौ मोजाङै मावलांबाथाय आदर्श हिसाबै थांबाथाय दाबो रायजोआव अनसायगोन आरो अनसायगासिनो दङ आरो अनसायलांबाय थागोन। हारिमुनि बिथिङाव बुंनो थाङोबा नोंथाङा गोदोनि बे बबे सोरजों ओरैनो देंखो दामनायाव बाहागो लाबोनो मोननाय जे जों बुंनो थाङोबा निलेस्वर ब्रह्म सानजारां लकेस्वर ब्रह्म बिथांमोन बायदि मुंदांखा नोंथाङा गोदोनि मुंदांखा देंखोगिरिफोरजों सोर जों बाहागो लाबोनो मोनदों? आंथ' बिदिनो स्टेजफोरावथ' गोबां आर्टिस्टफोर दामफादों आङो बे लकेल आर्टिस्टफोरजों। दा बिदिनो दं किसुमानफोर नामफोरखौ बावलायलाङो। आरो बेनि अनगायैबो आङो डिब्रुगड़ अनाटार केन्द्रआव सिफुंनि गनायजानाय मोनसे सासे आंबो देंखोगिरि बेवहाय दिलबु कुमार दास होननाय सिंसाफोराव फैदोंमोन जोंनि बर' कनफारेन्स एबसु कनफारेन्सआव बेवहाय आंखौ लोगो मोनना लाना थांदों आरो आं बेवहाय 2008 सनाव डिब्रुगड़ अनाटार केन्द्रनि सिफुंनि आर्टिस्ट हिसाबै आङो गनाय जादोंमोन आरो दा थांनाय जाथ'वाखै थारमाने इयाव गोबां आं आर्टिस्ट दामनो मोनदों। दा ओरैनो आङो दा जायगाफ्रावनो ओरैनो सोरबा लिंहरबा थाङो ओमफ्राय हारिमु आफादफोरजों सम मोनबाय बेरायफायो बेल' आरो। जों मिथिनो मोनदों दिनैसिमबो नुनोबो मोनदों जोंनि दामनाय देनायखौ बुंनो थाङोबा जोङो धोरोम होननानै बुंनो थाङोबा बाथौ धोरोमा बांसिनानो खाम दामनाय सिफुं सुनाय सेरजा सुनायखौ लानो हमो। जों गुबुन गुबुन जायगायाव नुनो मोनदों जे खाम दामनायानो दिनैसिमबो आर'जजों गोरोबनायखौ जों नुनो मोनाखै। बे बेलायाव नोंथाङा मा खावलायो? खोथाया जाहैबाय मेथाइजों खोथा थाबाय दामनायफ्रा खाम दामनाय किसुमान गुरु लानानै गोरोंसा लानानै सोलोंनाय आरो ओरैनो गोदोनि नेमखान्थि बायदि ओरैनो ताल मिल लांनाय जायफ्रा गुरुनि सोलोंनाय मोनाखै फोरोंगिरिनि सोलोंनाय मोनाखै बिथांमोननि दामनाया गुबुन जाखागोन। जाय फोरोंगुरुनि सोलोंनाय मोनदों बिथांमोननि दामनायफ्रा एखे जागोन आरो जियानो जादों गुदिया जोंनिया बै आबै आबौआ जि दामबोदों जों बेखौनो दानि गोरोंसाफ्रा फोसाबनानै फोसाबदोंल' आरो। नैबे गोनोखोआरि मुगायाव जे जोंनि दामनाय देनाया सोलायनांसिगौ स्केलजों थांनांसिगौ आदब खायदाजों थांनांसिगौ बे बेलायाव जोंनि आसामावनो सारा आसामाव नैबे मावबादाखौ लानांगौ मा खावलायगोन? दा खोथाया जायो दानि जुगाथ' नों बादायारि जुग ना दानि गोरोंनि जुग नालाय ग्रामारनि जुग नालाय सथिक साइन्सनि जुग नालाय ब्लाइन्ड जानाङा थारमाने एकदम ओंथि गोनां जानांगौ थारमाने जुक्ति गोनां जानांगौ थारमाने आरो फोसाबनाय जोंना संगितआ मोननै दङ फोसाबै आरो फोसाबनाय जोंनि गोदोनि आजै आजौआ जि
हमथाना लाखिबोदों बियो फोसाबै दानि गोरोंसाफोरा मुलुगजों फेर मारिनो थाखाय थारमाने रोंनानै सोलोंनानै थारमाने फोसाबनो आखायाव लादों आरो बेल' आरो इयावनो जोंनि गोदोनि आरो दानि गेजेराव एसे गोरोबलायै बायदिखौ जों नुनो मोनदों आरो खिन्थु लासैनो बे जालांगोन लासैनो गोरोबलांगोन लासैनो दानि जा फोसाबनाय बेखौ गनायनो गोनां बायध'ता जागोन। नैबे बेलायाव नोंथांनिफ्राय नैबे सेरजा दामनाय बेयाव आं गुबैयै धोरोमनि बेलायाव बुंनो थाङोबा बाथौ धोरोमनि एसे नोंथांनिफ्राय नैबे सेरजा दामनायखौ बाथौ मेथाइ एसे आरो दामना होनो हागोन नामा? दामजागोन बाथौनि एसे एसे रुजुनोसै नाजानायसै। ससे दामना थाबाय आरो आं जेनेबा गोजोननाय थाबाय। आं आरोबाव नोंथांनिफ्राय माखासे बाथ्रा एसे मिथिबावनो नाजागोन बारा सम नंला नोंथांनिफ्राय माखासे बाथ्रा मिथिगोन जिथुनाखि जोंनि दानि गथ'फोरा जोनोमनिफ्रायनो सोलोंथाइनि बेलायाव बाहागो लाबोगासिनो बेबायदि समावनो जोंनि गथ'फोरा खायसेया मेट्रिक आनजादाव फार्स्ट डिभिजन जानायनि उनाव जे गावखौनो न'खरनि उसुबिदानि थाखाय सोरबा फरायनो हाया सोरबा गुबुन जायगायाव खामानि मावनो थायो सोरबा गाज्रि लामा आगान सुरना थायो आरो नैबे सोलोंथाइ लाफुबाय थानाय गथ'फोरखौ जों बुंनो थाङोबा सोलोंथाइ लानायनि अनगायै गाज्रि लामायाव आगान सुरलांगासिनो दं बेबायदि समाव जे हारिमुनि बिथिङावबो बाहागो लानांगौ नोंथाङा मा खावलायो? दा जोंनि सोरनिबा खुदिया मोजां जानाय गाज्रि जानाय गावनि थांखिखौ आनज्रायलांनाय बेयो जोंना गोबां बिथिं दं गोबां बिथिंनि थाखाय जायो बा जोंनि न'खरनि इनभाइरनमेन्ट ओनसोलनि इनभाइरनमेन्ट जोंनि आफादफोरनि नोजोर होनाय इडुकेसन सिस्टेम बेफोरनि सायावबो सोनारनो हायो दा ओरैबायदि जों नुदों दा दानि जुगावथ' जों बादायनाय जुग नालाय माखासे गथ'फोरा न'खरनि जा बोसोन मानियाव बा खुदियानि साननाय हनायखौ मोनदाङैयाव मा हास्थायदों मा लुबैदों बिनो मोजाङै दैदेननो हायैयावबो माखासे गथ'फोरा लामा सोलायदों जानोबो हागौ आंनि मोनदांनायाव आरो जियानो जाथों जोंनि आफाद दादों जोंनि आफादनि थांखिफोर जानांगौ जों समाज दं समाजनि थांखिफोर जानांगौ जों ओरैनो समाजखौ आफादखौ दाबाल' जाया जों मोनफ्रोम बिथिंखौ नोजोर होनानै समस्याया बबेयाव मा जादों प्रब्लेमा बबेयाव बेखौ जों समाधान खालामनो जोङो मोजाङै सानलायनानै लामा दिहुनलायबाथाय बा आगोर होलायबाथाय मोजां लाइनाव फैफिननो हागौ होननानै आं सानो आरो। थारैनो गोजोननाय थाबाय बिथांनिफ्राय जोङो दिनै गोबांखिनि बाथ्राखौ मोनथिबाय बिथांखौ नोंथांमोना बयबो सिनायखायो जाय बिथाङानो जाहैबाय दा दुलाराय बर' हारिमु आफादनिनो सासे सेरजा दामनाय फोरोंगिरि मुलुगावनो मिथिजानाय आसाम दुलारायावनो मिथिजानाय आं बिथांनिफ्राय आरो एसे नोंथांमोननो मेसेज मोनसे एसेसो सोंनो नाजाबावगोन जे बिथांनि दा नैबे सोलिफु न'खराव साबेसेसो ओरैनो सोद्रोमाफोर दं? दा जोंहाथ' बिदा फंबाय 7 जनमोन आब' सानै दंमोन आंनो लास्ट गासैबो दङ दा गेदेरा गेजेरावनो थैदों सेंग्रा समावनो हाबा जायाखै खिन्थु दा आंनो लास्ट जोंहा गासैबो दङ आरो दा आंनि न'खराव गासैबो गुबुन जाजोब्बाय गावबा गाव लामा लाजों संसार जाबाय दा खुदिया 3 दङ हिनजावसा गेदेर हौवासा 2 दा हिनजावसाया फिसाजोआ डिब्रुगड़आव मास्टार डिग्री फरायगासिनो दङ बे फिसाला गेजेरा एबार BA फाइनाल होगोन बे जा आंनि सासे फिसाला उन्दै दङ बियो आंजोंनो खाम दामफायो लुक्सा बर' जायनि मुङा बियो नेक्स्ट बोसोराव मेट्रिक आनजाद होगोन आरो। बैसो जायोब्ला हारिमुनि बिथिंखौ खायसे खायसे सुबुङा खोमालांनो हमो बेसेबांबा बोसोरनिफ्रायनो सोलोंनानै नाथाय नोंथाङा बेसेबां बोसोरसिम ओरैनो दामबावगोन होननानै नोंथाङा थांखि लादों? आंहाथ' आं बुंबायानो आं बेजों माबानानै हारिमुखौ सोलोंनानै आं मा जेबो मोननो लुबैयाखै आं मोजां मोनो थैजासिम थांगोन आं सानो आं दा मोनसे आरो फोथायनाय दं आं गावनि सोरजिनो हादों बे सोलोंसायानो आं जागोन होननानै आं सानना लायो आरो आं हानायसिम आङो
फोरोंलांनो नाजागोन आं गाव सोलोंगासिनो दङ आरो आङो जिउ थाजासिम आं बेनिफ्राय दोरोदनाय नङा होननानै सानो खोथाया जाहैबाय बिदि जाहैबाय जों थारमाने जाथिखौ फोथांनोबाथाय समाजखौ नोङो जुदि लेभेलाव लाखिनोबाथाय समाजनि मोनफ्रोम फुंखा सुबुंखौ जोंनि आफादफोरा जोंनि साननो गोरों बिथांमोना समाजा सुंथानाय होनाया गोनां आरो अब्लासो जों उन जोलै सोरजिनो हागोन हारिमुल' नङा गासै बिथिङावनो थुनलाइगिरियानो जा नों गेलेगिरियानो जा मोजां आबादारियानो जा मोजां नोङो बिजनेसमेनानो जा जोङो जोंनि आफादफोरा हारिखौ दानो लुबैदोंबाथाय गेरेमसा महर होनो लुबैदोंबाथाय जों मोनफ्रोम बिथिंखौनो सुंथानानै जोङो फुंखा सुबुं सोरजिनांगोन आरो फुंखा सुबुंफोरखौ जों फोथांना लाखिनायाव बा थुलुंगा होनायाव मदद होनाया गोनां होननानै आं सानो आरो जिखुनु फोरोंनायनि बेलायावनो जों बुंनो थाङोबा जोंना बोथोरावल'सो जोंना फोरोंनाया जाबाय थायो बिनि अनगायैबो नैबे जे दैज्लां बोथोरावबो जोंना फरायसालिफोरा बन्द' थायो लाइमोनफोरा बेबायदि समाव गुबुन गुबुन आयदायावसो नांथाबनानै थायो जोंनि लाइमोनफोरा किसुमाना मोजां लामायाव थाङो जिहेतु दैज्लां बोथोर सफैबा जोंना गेलेनाय आयदा जिहेतु जोलुर गेलेनाय बेफोर आयदायाव थायो आरो खायसेया गाज्रि लामायाव थाङो बेबायदि समावबो नोंथाङा जिहेतु सिगांनिफ्रायनो फोरोंबोबाय दं देग्लाय बायदि बोसोराव माबायदि थांखि लादों जे सोरबा सोलोंसाया सोलोंनो गोसोबा नोंथाङा फोरोंगोन आंखौ आं बरायगोन आंनो शिष्य नांगौ आंनो सोलोंसा नांगौ आरो सोरबा लेंहरोबाथाय आं थांनायाव दङ आंनो थारमाने सोलोंसा नांगौ आंनि रोंगौथिखौ आं दिन्थिलांनो जा रोंगौ बेखौ आङो गाइड होलांनो आंनो गोसो दङ आरो दा आङो दा नोंथां बुंनाय बायदिनो दा नैबे जोंहा दा गरम बोथोर जासिगोन सोरबाया आलां फालां थासिगोन सोरबा आबादजों नांथाबसिगोन सोरबा बिमा बिफाजों मदद होसिगोन सोरबा ओरैनो उदाङै थासिगोन आं बे समावनो जोंनि आफादफोरा जिहेतु जों जाथि दानो आखायाव लादों नालाय आफादा मोनफ्रोम बिथिङाव आफाद दाना होदों आफादनि जायफोरा दैदेनगिरि बिथांमोना सानलायनानै रायजो राजा सानलायनानै बेस्ट'आव लाखिनो नाजानांगौ होननानै आं सानो आरो बे दैज्लां बोथोराव देग्लाय सोरबाफोर जुदि सोलोंजानो गोसोबा आं वेलकाम खालामगोन आरो आं फोरोंनो आंबो गावनो सोलोंगोन आङो फोरोंनोबो आंहा रेडि दं सोरबाथ' मा बुंनो थारमाने बुस्थुआ फार्स्ट टाइमाव बिराद गोरलै मोनो आरो सोलोंसाफोरा उनाव जाय बुस्थुआ इन्टारेस्ट गैयाना नुनायावल' बिराद थारमाने ओंखाम जानो दै लोंनाय बायदि मोनो आरो ओमफ्राय एसे जेब्ला नोङो प्रेक्टिस खालामनो होगोन अब्ला थान मोनबानो एरायलांबो दिनैसो गाबोन सासे बिदिनो एरायनो खब साब्रै साबासोल' थाहैनायखौ नुदों आरो जेनेबा गुबैयै दिनैसिम थोंजों रोंजोबनाय नोंथांनि शिष्य होननानै बुङोबा साबेसे दा जायखिजाया 15 जना पारफेक्ट होनबाबो गोरोन्थि जाया दा सय आंनि फिसालायानो उन्दैया सेरजा दामनो रोंगौ खाम दामनो रोंगौ बे आरो थारमाने जोङो गाव हारिमुखौ मोजां मोननांगोन आरो नांथाबनांगोन अब्ला बियो रोङै खोथायानो गैया थारैनो गोजोननाय थाबाय दिनै बिथांनिफ्राय जोङो गोबांखिनि बाथ्राखौ मिथिबाय जे जाय समनिफ्राय जागायदोंमोन बे समनिफ्रायनो बिथाङा हारिमु बिथिंजों नांथाबबोगासिनो दङ जोङो बे समाव मोनसे बाथ्राया आरो एसे थालांबावदों जोंनि दामनाय देनाया गोदोनिफ्रायनो सोलिनाय जाय दामनाय देनाय जायखौनो गंगोना बे गंगोना दामनाया जोंनि बर' हारियाव मोनसे गोमालांनो हमगासिनो दं बे बेलायाव मा बुङो दाथ' गंगनायाथ' जोङो बर'नि गोबां माबा दामजुआनो गोमालांनो हमदों जायनि जाहोनाव जों अनसायनाय सुंथानाय गैयैयाव गोमालांदों होननानै आं सानो आरो जेनेबा दा बिदिनो जोंनि दा जि आजै आजौआ जा देंखो सोरजिना गालांदोंमोन बेखौनो जों दा बुखांनो हायाखै दा गोदान जोंबो जेबो सोरजिनो हायाखै गोदो जिबायदि देंखोगिरिफोर दंमोन जोंना आजै आजौमोना बिसोरनि जा खेराइयावथ' नों 18 आयदानि जा देंखो दं बे देंखोआ ओरैबायदि गुबुना बेजों फेर मारिनो हानाय गोहोआनो गैया दा जोंनियाव सुखुनिबो दङ दुखुनिबो दङ जायखिजाया थुलुंगा होनायनि दङ जायखिजाया मोदाय दावदै सिबिनायनि देंखो दङ बिराद ओंथि गोथौ ओंथि गोनां देंखो दङ आरो दा बेखौनो जों बुरखांनो जों दुलाराय हारिमु आफादा बेखौनो बोखांनो नाजागासिनो दं फोसाबनो नाजागासिनो दं नाथाय जोंनि गेजेराव माखासे गोरोंसाफोरा गोमालांगासिनो दङ दा ओंखायनो बिराद खस्थ' जादों सेन्ट्रेल हारिमु आफादा बोखांनो थाखाय गोरोंसाफोरखौ बुथुमगासिनो दं दा जोंनि गेजेराव गोरोंसा क्लासिकेल गोरोंनि गोनांथि जादों होननानै मोनदांदों आरो जेनेबा जुदि हारिमुनि देंखोफोरखौ फोथांना लाखिनोबाथाय जों नटिसन लिरनांगोन आरो नटिसन लिरनो नांगौबाथाय नों हारिमुनि बिथिङाव नोङो सोलोंथाइ लानांगोन सोलोंथाइ थाबासो
नटिसन बानायनानै जुगामि खालामनो हागोन आरो दा दुलाराय बर' हारिमु आफादा बेखौनो नाजागासिनो दं। आसामनि अनगायैबो नोंथाङा बबे बबे जायगायाव ओरैनो थांदों? आं बुंबाय बर'नि जानानै आङो गुबुनाव थांनो हायाखै खिन्थु जोंहा साखाथि अरुणाचल सासे फेमास आर्टिस्ट दं बिथाङा एवार्डेड आर्टिस्ट गभमेन्टनि इण्डियान गभमेन्टनि सासे बिथाङा हारिमु बिथिंनि सासे मेम्बार बिथांजों आं इण्डियाआव फ्राय 10थासो स्टेटआव दामनो मोनदों आरो 10थासो स्टेटआव दामनो मोनदों बम्बे दिल्ली पुना बे पान्जाब उरिस्सा नागालेण्ड अरुणाचल गोबां जायगायाव दामफानो खाबु मोनदों आरो थारैनो गोजोननाय थाबाय नंगौ जिहेथु बिथाङा हारिमुनि बाथ्राखौ बुंलांबाय हारिमुआव बिथाङा बिहोमा गोबां दङ आरो हारिमुआव बिबान मावदों आरो बिनि अनगायैबो दुलाराय बर' फरायसा आफादावबो बिथाङा बिबान मावबोदों दा बिथाङा न'आवनो थायो आरो न'आव थानायजों लोगोसे बिथाङा खेथि मावो लोगोसे बिनि सिगाङावबो गुबुन गुबुन फरायसालियाव फोरोंगिरि मावबोदोंमोन आं बिथांनिफ्राय थोंजोङै मिथिनो नाजागोन बबे फरायसालियाव फोरोंगिरि मावबोदोंमोन आं नोंथांनिफ्राय मिथिनो जायखि बै समावथ' जों सेंग्रा बुब्लियाव जों बर' मिडियामाव फरायनायमोन बे समावथ' जों लेखाबो गैयामोन जेने तेने आरो क्लास लेखा दंमोन आरो नटसथ' जेबो गैयामोन जों बिराद खस्थ' जादोंमोन जायखिजाया बे समाव हादानमोन नालाय जोंनि माइदांस्रि एरिया जनाय एरिया गोजाननिफ्राय फैनानै गोरों साब गैयामोन फरायनो गोरों गैयामोन थेवबो जों जि रोंगौ क्लास 9, 10आव फरायनानैबाबो जोङो सोरखौबा स्कुलाव हाबनानै गथ'फोरखौ फोरोंनो खाबुबो मोनदोंमोन उनाव मेट्रिक पास जाखांनायनि उनावबो जोङो एल पि स्कुलावबो आंखौबो गामिनि रायजो राजाया आंखौ बे समाव एल पि स्कुल टिचार जानो थाखाय मेट्रिक पास जायोमोन नालाय बेनि उनाव बहाय आंखौबो सोदोंमोन नाथाय खाफाला गाज्रि आं मोनासै थारमाने आङो फरायनो गोसो दंमोन आङो नेक्स्ट हायार सेकेन्डारि फरायबावबाय हायार सेकेन्डारि पास खालामखांनायनि उनाव आरो एम इ स्कुल खुलिलायबायना जोंनियाव बे एम इ स्कुलाव थारमाने फोरोंगिरि गैया होननानै बे समाव एम इ स्कुलाव टिचार जानोबाबो जोंनि बर'नि थाखाय हायार सेकेन्डारियानो साबसिनमोन हिसाबै आङो 14 बोसोर रेकगनाइज जाखानाय स्कुलावनो आङो जोंनि जायगानिनो टिभि बड' एम इ स्कुल होननाय स्कुलाव आङो 14 बोसोर खाथिदों आरो आं माखासे फोरोंगिरि मावनानै जानो हानाय नङा आरो जों रेगुलारबो जानो हायाखै समाव आफादनिबो जों बिबानगिरि जाबाय जों मालायखौ बुङो जों गाव क्लास रेगुलार जानो हाया बेवहाय आं गारनानै आङो हारिमुआव नांथाबसिनदों आरो बांसिनै ओमफ्राय समाज दैदेननायफोरावबो बाहागो लाबाय थादों समाजनि जों आब्रुथि जानायखौ आंबो हास्थायो दाबो हास्थायो आं समाजनि खामानि मावनानैबो मोजां मोनो आरो जोंनि हारिमुनि आयदायाव एसे बुंनो थाङोबा नैबे जाय हारिमुनि दैदेनगिरि बिथांमोनानो दा माखासे समाजखौ फोसाबनो अनगायैबो बिथांमोना गुबुन गाज्रि लामाखौसो दिन्थिलांगासिनो दं जोङो बावैसो सिगाङावबो नुनो हमदों जोंनि दैदेनगिरि हारिमु बिथांमोनानो गाज्रि लामाजों थांबाय थादों बेबायदि समाव नोंथाङा सासे गागि सासे हारिमुनि सासे दैदेनगिरि मा खावलायगोन जोंनि हारिमुनि बिथिङा फारसे नोजोरजों थाङोबा बर' हारिनि खोब गाज्रि लामायाव थांनो हमगासिनो दं बेबायदि समाव नोंथाङा मोजां गाज्रियाथ' समाज गैया गासै समाजावनो गासै पार्टआवनो मोजां दं गाज्रि दङ दा हारिमुआवल'दि मोजां दं बा गाज्रि दं बे नङा गासै बिथिङावनो लिडारफोरनि गेजेरावबो मोजां गाज्रि दं बाख्नायजानाय रायखोमा जानाय पलिटिसियानफोरनि गेजेरावबो रायखोमा जानाय मोजां मोनजानाय दं थकबाजियानो पलिटिक्स नङा सैथो सोलिनायबो राजनिति बायदि बिदिनो दा जों हारिमुआवबो सासे सानैनि थाखायनो जों हारिमुआव ओंखारनाय सुबुंफ्रा गाज्रि मोनजायो रायखोमा जायो खिन्थु बे साननाया भुल आरो मोजां गाज्रिया जाथि गैया गासै समाजावनो थागोन बियो गासै आफादावनो थागोन बे गाव गावनि गोसोसो खोथा आरो आं खावलायो बिबान मोननायनि उनाव गावनि मान सनमानखौ जाय समाजा जाय हारिया जाय आफादफोरा नोंनो बिबान होदों बे बिबानखौ नोङो स्रथा खालामनानै बा अनसायनानै आब्रुथि मावलांनांगौसो होननानैसो आं सानो बिबान थाफुनाय समाव जाहाथे इलिगेल जेबो खामानि मावा बेनि थाखाय सांग्रां जानांगौ होननासो आं खावलायगोन आरो दा आङो हारिमुजोंल' नांथाबना थाया हारिमुआ जोंनि रंजानायनि थाखायबो आरो गावनि हारिखौ अनसायनायाव मदद होनाय हिसाबैसो दङ दा बेजोंल'थ' आं थांना थायाखै नालाय ओंखायनो हारिमुनि माखासे लामाजोंनो जेरै सेरजा सिफुं दाननानै फोरोंनानैबो आं एसे एनै सर्सखौ मोननो हादों
गासै समावथ' दाथ' जोंनि गुरुनि आंखाल गैला, फोरोंगुरुनि आंखाल गैला, गुबुन स्टाइलाव लाबोयो, मोजां मोननाय फोरोंगिरि लाबोयो। दा बेखौ लानानै जोङो हारिमुखौ रोंनांथाबनानै थैजासिम सोलिनोबाथाय नोङो मोनसेल' रोंना जाया, मोननै मोनथाम जोङो रोंनांगौ जायो। जायनि जाउनाव अब्लासो सोलिगोन। दा आंबो बिदिनो आं दामनानै आंथ' दा बैसोबो गैला, बैसोआबो एसे रालांनो हमदों, दामनाय देनायफ्राबो एसे गोरोन्थि जालांनो हमनाय जाबाय। दा ओंखायनो आङो सिफुं दामनायखौबो आखायाव लादों, सेरजा दामनायखौबो आखायाव जेसेबां दिन हायो गोहो थायो दामनानै आङो हारिमुखौ सिबिलांनायाव मदद खालामगोन। लोगोसे बेनि अनगायैबो आं खेथियावबो नांथाना थायो, आबादजों नांथाना थायो, आबादजों जों न'खरा सोलियो। बेनि एसे जायखिजाया न'खरखौ सालायलांनो गोनां जायो आरो। सिफुं नांगौबा नोंथांनिफ्राय मोनगोन आरो सेरजा सिफुंखौ आंनाव जायखिजाया स्केलनि खेराइ सिफुंखौ मोनगोन आरो सेरजाखौ मोनगोन। मा दामाव ओरैनो होनाय? दा आंनिया सेरजाया थारमाने 5,000निफ्राय 10,000सिम दङ आरो। सिफुङा 500, खेराइ सिफुंफोरा 500, बे लावखार सिफुंफोरा एसे 200-300 मोनगोन आरो। मुलाम्फायाथ' होयो थारमाने बेस्थ'था, गावबो सिनायथिबो जाबाय आरो गावनि हारिमुखौ फोथांना लाखिनोबो जाबाय। गोबाङाथ' दामनो रोङा, दामनो गोरों मानसिनि दामनाया साबसिन जायो होननानै आं सानो आरो। ओंखायनो दामनो गोरों मानसिनिफ्राय सेरजाखौ लानाया मोजां होनना सानो। आंनिबो लाथों होननानै बुङाखै, जायखिजाया सेरजा दामगिरिया दामनो गोरों जायोबाथाय एकुरेट सेरजाखौ मोननो हागोन आरो। बेखौ आं हास्थायो आरो, सानो आरो। जियानो जाथों, जोङो नों जाय बुस्थुखौ सोलोंनो गोसो होदों, लादों, बेखौ नोङो सथिक गुरुनिफ्राय बा फोरोंगुरुनिफ्राय मिथिया लानानै मोजां बुस्थु लानानै सोलोंखानाया मोजां होननानै आं सानो आरो।